खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियारि। बर' थुनलाइ फोथारनिफ्राय आगान होनानै भारत सोरखारनिफ्राय पद्मश्री बान्था मोननो हानाय डक्टर मंगल सिंह हाज'वारिखौ दिनै क'क्राझार सदरनि सिङाव थानाय टेङापारानि गावनि न'आव रायजो राजा नखरनि सुबुंफोरा खुसिजों बरायदों आरो मान बावदों। बे समाव क'क्राझारनिफ्राय मिथिसार बसुमतारिनि खौरांनि गेजेरजों मोनथिना लानि। आं बे बान्थाखौ मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो थुलुंगानाय मोनदों। बे जाहोनाव जे आं बे फरायसा समनिफ्रायनो एबा दासिम थुनलाइ सोरजिनाय एबा सोलोंथाइ बिफानाव नांजाबनानै खामानि मावनाय, नांथाबनानै माखासे बिजाब दिहुननायनि गेजेरजों बे बान्थाखौ मोननो हादों होननानै आंहा फोथायनाय दं। मानोना आंनो बेयाव सोलोंथाइ आरो थुनलाइनि थाखाय बे पद्मश्री बान्थाखौ होनाय जादों। जों मिथिगौ जे सोलोंथाइनि बिथिङाव नोंथांनि बिहोमाया दिनैसिमबो गोबां आरो नोंथांनि बिहोमाया दिनैसिमबो होबोबाय थादों आरो जोबनोबो थाङाखै। बे बिथिङाव नोंथांमोना आथिखालाव बेसेबांसो बिजाब सुजुनाय दिहुनखो? आं दहाय एसे सिगाङाव बुंबाय जे 63 गां गासै बिजाबा दा फोसावजाबाय, सेबखांजाबाय आरो DTP खालामनाय अबस्थायाव दासिम गां 11 दङ। बियो 2021 मायथाइनि गेजेराव दिहुनना फोसावनो हागोन होननानै आंहा मिजिं दं। बेनि अनगायैबो आरोबाव माखासे बिथा दानाय, थामहिनबा प्लट दानाय सल' सल'मा बा बिदिनो फावथायनि DTP खालामनाय अबस्थायाव दङ। बेखौ 2022 मायथाइनि गेजेराव आरोबाव नंथ्राब्लाबो 15 गां बिजाब दिहुननो हाबावगोन होननानै आं मिजिंथिदों। बर' हारिनि फोथाराव नुनो मोनो जे सार 1988आव मदाराम ब्रह्मआ पद्मश्री बान्था, बेनि उनाव डक्टर कामेस्वर ब्रह्म, फिन दिनै नोंथांनि खाफाल होननानै जों बुंनो हायो आरो नोंथांनि बान्था आवग्रिनो हानायखौ दुलाराय बर' हारिफ्रानो गोजोननाय फोरमायदों। जे माबायदि बिबुंथि होनो लाखिनो सानो जे दिनैसिमबो बर'फोरा जा थुनलाइयानो होन बायदि बायदि बिथिङावनो होन पद्मश्री एवार्डखौ मोननो हायाखै। दिनैसिम नोंथांनि नायल' साथामल' मोननो हादों बर' हारियाव। माबायदि बुंनो नागिरो? आं बे बेलायाव पद्मश्री मदाराम ब्रह्म, जाय बिथाङा गिबि खेबनि थाखाय पद्मश्री बान्था मोनदों, बिथांनि मुंखौ आं रायखांनांगोन। बिथांनि थुलुंगाथि दं। बेनो जाबाय बिथाङा थखन थुयै थुयै आंनि बागानसालिनि न'आव, बिथांनियाबो बागानसालियावनो RNB र'डआव बिथाङा दंमोन, कमल कुमार ब्रह्मनि बिफा। खाना दाना थखन थुयै थुयै फैनानै आंखौ बुंफैयोमोन, मंगल सिंह, नोंबो लिरबाय था फिसा, नोंबो थुनलाइ सोरजिबाय था, पद्मश्री बान्थाल' नङा, बिनिख्रुइ आरो देरसिन बान्था मोनगोन नों, बेबायदि होननानै बिथाङा आंखौ थुलुंगा होबाय थादों। आरो आंनि लिरनाय माखासे खन्थाइ, रायथाइ बेफोरखौ गावनि बिजाबावबो बिथाङा जायगा होबोदोंमोन। आरोबाव डक्टर कामेस्वर ब्रह्मआबो आंनो थुलुंगा होबोबाय थादों। बेनो जाबाय बिथाङा आंनि सेनियरब्लाबो बिथाङा आंखौ लोगो बायदि बाहायबोदों आरो थुलुंगा होयै होयै बुंदों। बिथाङा जेब्ला पद्मश्री बान्थाखौ मोनबाय आरो आजावबाय, आं कंग्रेचुलेसन हरनायाव बिथाङा बुंदों, हाज'वारि, नोंबो पद्मश्री बान्था आरो बिनिख्रुइ देरसिन मोनबावनांगौलै, जोंथ' बोरायबाय, नों दा जाखांफुथारदों, रिटायार जाबायब्लाबो, बेबायदि होननानै बिथाङा आंखौ थुलुंगा होदों। अब्ला आं बुजिनायाव डक्टर कामेस्वर ब्रह्म आरो बिनि सिगांसिन पद्मश्री मदाराम ब्रह्मआ जेरैबायदि थुलुंगा होबाय, बेबायदि थुलुंगा लानानै आरोबाव आं खामानि मावलांनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। इयुन समाव माबायदि फोरोंलांनो सानो बा गियान होलांनो सानो नोंथाङाबो जिहेतु पद्मश्री बान्था मोनगिरि सासे मुंदांखा सुबुं, जे लाइमोनफोरा थुनलाइनि बिथिंखौनो होन, सोलोंथाइ बिथिङावनो होन बिराद दावगाबोबाय थादों आरो नाजाबोबाय थादों। गोबां लाइमोनफ्रानो दिनै खन्थाइ, रायथाइ, थुनलाइ सोरजिनायाव गोसो दुंगाखांबोगासिनो दङ। बिथाङा मा बुंनो नागिरो सार? आं बे बेलायाव दानि जाखांफुनाय लिरगिरि, थुनलाइगिरि, लाइमोन एबा फरायसाफोर एबा गागि लिरगिरिफोर बयनिसिमबो बे
सुबुरुनखौनो होनो लुबैयो बिथांमोनहा फरायनांगौ आरोबाव गोथौसिननिफ्राय गोथौ थब्लनानै बुरखांनानै जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रिनि जारिमिननि खोथाफोरखौ बे बुहुमाव फोसावनांगौ आरो फोरमायनानै होनांगौ जाहाथे जोङो गोथों लामाजों आवगायलांनानै गावनि जारिमिनखौ संनानै मोनो गोथों लामाजों आवगायलांनानै गावनि धोरोमनि बाथ्राखौ बुरखांनो हायो आरोबाव जोंनि इयुन जोलैनो बेखौ फोसावनो हायो आरोबाव गेदेमा थुनलाइ सोरजिनानै बे बुहुमाव बिहोमा होनो हायो बिदिन्थि गालांनो हायो। मोनसे गोजोनथाव खौरां गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738